खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 19 आगष्ट 2020 बुधबार। फैदो दिननि फुंबिलनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बलिउड स्टार बिथां अक्षय कुमारआ आसामनि दैबानानि जेंनाखौ सुस्रांहोनो थाखाय नोगोद 1 कौटि रां हरनाय जाबाय आरो बिथां सर्बानन्द सनवालआ बिथां अक्षय कुमारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरदों टुइटारनि गेजेरजों। लोगोसे अक्सफर्डनि कर'ना भाइरासनि मुलिखौ थामथि खेबनि ट्रायलखौ इन्डियानि गासै गं 20टा सेन्टारफोराव बे सप्तानि गेजेरावनो ट्रायल नायनाय जासिगोन होननानै इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया फोसावनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय 2400 बोसोर गोजाम माम्मी थानाय मिउजियाम, जाय मिउजियामा राजस्थाननि जयपुराव दङ आरो बे मिउजियामनि मुङानो जाहैबाय आल्ब्रेट हल मिउजियाम। बे मिउजियामाव मैयाहाय अखा हानानै दैबाना जानानै दै हाबनानै माखासे बेसाद मुवा एबा माम्मी बायदिसिना बेसाद मुवा थायोना मिउजियामाव, बेफोरो सिलिंखार जाजोब्बाय होननानै फोसावनाय जादों। आरो बे एल्ब्रेट हल मिउजियामा 130 बोसोर जाबाय। लोगोसे तेलेंगाना सरकारा मैयाहाय कर'ना भाइरासखौ नोजोर होनानै स्मार्ट भेन्टिलेटरखौ हायद्राबादाव लन्च खालामनाय जाबाय आरो बे स्मार्ट भेन्टिलेटरनि गेजेरजों गोबां कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा सुबिदा मोनगोन होननानै फोसावबावदों। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामनि कंग्रेस हानजाया बे बोसोरनि जानो गोनां बिसायख'थियाव AIUDF जों एलायन्स जानानै गेलेगोन होननानै बिथां तुरुन गगैआ मैयाहाय बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गवानि गभर्नर सत्यपाल मालिकखौ मेघालया रायजोआव गवानिफ्राय ट्रेन्सफार खालामनाय जाबाय। लोगोसे आन्ध्र प्रदेशनि विजयवाड़ा होननाय जायगायाव सासे बिजनेसमेना गावनि बिजनेस पार्टनारनि गारिखौ सावनानै गालाङो आरो बे गारि सिङाव 3 सुबुं दंमोन। सानैखौ बासायनो हाबाय आरो सासेया अर खामजानानै गोब्राब जखम मोननानै दं होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे भारत हादराव 24 घन्टानि गेजेरावनो 57,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आरो दिनैबो 50,000नि बांसिन जाखागोन नङा होमबा लोगोफोर? सानफ्रामबो 50,000 जाखायो। दा जियानो जादोला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरानि दालाइ जिल्लानि आम्बासा होननाय जायगायाव 3rd मेडिकेल कलेज बा थामथि खेबनि मेडिकेल कलेजखौ गायसननाय जासिगोन होननानै बिथां बिप्लब देब जायबा त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों। लोगोसे एसामिस सावथुननि मेगास्टार बिथां जतिन बराया BJP हानजायाव मैयाहाय रिजइन जाफिनबाय। बिथाङा BJP हानजानिफ्राय ओंखारनाया गोबाव जाखाबायमोन, नाथाय बिथाङा मैयाहाय रिजइन जाफिनबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव 27 आगष्टनिफ्राय 7,000 गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिनि थाखाय थिसनलाइ रानगोन होननानै मैयाहाय बिथां हेमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों बा बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय देग्लायनि HS आनजादाव जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोननो स्कुटि होनाय जासिगोन। गासै 22,000 फरायसुलिफोर दङ, बिथांमोना स्कुटिखौ मोनसिगोन। दा मा जायो नायनोसै मोनमारगोन ना मोनमारा। नाथाय जोबोर मोजां खौरां आरोना बेयो। जुदि HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायाव स्कुटि होयोब्ला जोबोर मोजां खौरां नङा होमबा लोगोफोर? लोगोसे जोंनि बे आसामनि पुलिसफोरनाव कर'ना भाइरास बेमार जानाया दासिम गासै 2,917 जन जाबाय। आरोबाव जाबावनो हागौ, नाथाय बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नागालेण्डनि हwnwbla टाउनाव मैयाहाय लेन्डस्लाइड जानानै गासै 5 नखरफ्रा सिलिंखार जाबाय। माखासे सावगारि नायनो हागोन नोंथांमोना, नायबानो जाबाय। आरो लोगोफोर दिनैनि फुंबिलनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।